आयै बांद्राय गाबबाय थानांला नोंनि देहायाबो गाज्रि जागोन आयै गाबबाय थानांलालै आयै आफाया थाबैनो मोजां जागोन बांद्राय गाबनानै गावनि देहाखौ लोरबां दा खालाम आयै एमाव आबा नोमा जाम्बियालाय गाबनोल'सो रोंगौ आरोलाय माथो खालामनो हाबावगौ होमबाबो गाबनाङालै आयै आफाया खोनाबा दुखु मोनगोन ना एमाव आबा नोमफानो बिखाखौ बहा मोनबावनांगौ जाखो डाक्टरा नागिरगासिनो दङ आयै आरो आदै दाउला राजायाबो खबर लागासिनो दङ नों बांद्राय दा गाब आयै आं दङ ना गासिबो मोजां जाजोबगोन गासिबो थिग खालामगोन आयै आफाखौ बांद्राय उन्दुबाय थानो होआ आं मा जाबाय थायो बे नखर गंसेया जानोनो जोबनो रोङा एमाव आबा बिखाखौ नागिरहैदो नोमफानि थाखाय थां आबा जागोन मिस्टार एमाव राजा सार बिखाखौ मोनबायना आफानि थाखाय बिखाखौ मोननायालाय मोनगोन नाथाय लाइना जोबोद गोलाव जानानै दं बेसेबां गोलाव वेटिं लिस्टआ 500आवसो दं मालाबा थाबैनो मोनो मालाबा मास मोनसे नांगौ मालाबा 6 मास नांगौ मालाबा बोसोरसे बोसोरनैजोंसो मोनो मिस्टार एमाव राजा जों बिखाखौ नागिरगासिनो दङ दासिमबो नाथाय मोनाखै नोंसोरनिफ्रायबो माबा मोनसे बन्दोबस्त खालामदो दे बिखाखौ मोनबायना मोनाखैनो बिखाखौ मोनथ'वाखै माबा मोनसे जागोन होननानै बुंदों नों जेबो टेनसन लानाङा नों दसे बेवहायनो थाथ' दे आं आफाखौ नायनानै फैनि आफा आं नोंनो बिखाखौ जेरैबाबो लाबोनानै होफैथारगोन नोंखौ आं बेफोरबायदि उन्दुबाय थानो होआ आफा हांग्रिमोनदि खोथाखौ खोनानानै आंबो जोबोद दुखु मोनदों हांग्रिमोनदि माथो बुंबावनो आं सानस्रि आंलाय गाबनोल'सो रोंगौ इसोरनि खाथियाव बोरल'सो बिनो रोंगौ आरोलाय मा खालामनो हाबावनो दे बिदि दाबुं हांग्रिमोनदि इसोरनि सायाव फोथायनाय लाखि गासैबो थिग जाजोबगोन दालाय अमा राजालाय बोरै दं बिखाया गाज्रि जाबायनो बिखा गोदान लगायनो खोन्थादों दा डाक्टरफोरा बिखाखौनो नागिरगासिनो दं आयो बिदिसो जानानै दङ होमबा इसोरा अनोब्ला जों बिखाखौ थाबैनो मोनगोन नों एसे थैस'ल' थैस'खौनो हमगासिनो दङ आं नाथाय मा खालामनो गाबा नङाबाबो गाबनांगौ जायो अमा राजाखौ बेबायदि गोलैसोना थानाय नुनानै गोसोआनो मोजां नंला आंना मादै सोमसि आइजों दसे थाथ'लाय आं आफाखौ नायनि दे एमाव मा जाबावगोनथाय बे नखरा मोनसेनि उनाव मोनसे जाथाय जानायानो जोबा माथो गावहाबो दुगायानो बांबायथार गावनानै थांजाबायदा मा होननानै लाखो थफिराबाबो खर' गुदुं गावहाबो गुदुं मा जालायलायखो बिसोरबा जानोथ'हाय आंबो बारा मोजां मोनथियाखै दाबो आरो नै मालाय थफिराखौ जामिननिफ्राय बख'नानै लाबोबाय बिमाया लाबोबायबो फैसा थाखा गोनां मानसिफोरखौलाय आरो जायहा फैसा थाखा दङ बिसोरनि थाखाय आयेना जेबोआनो नङा माथो अमा राजायाल' माबा मोनसे जादोंहाय दाहारनायाव गैया बे थफिरामखौ बेफोरबायदि दाबुं हांग्रिमोनदि अमा राजाया मोजां जागोन थाबैनो जोंनि गेजेराव फैगोन अमा राजा इसोरनाव आं हानायमानिखौ आरज गाबगोन हानायमानिखौ नाजागोन नोंखौ मोजाङाव लाबोनो थाखाय नोंखौ बेबायदि नुयोबा आंनि गोसोआ सहायनो हाया अमा राजा आंनि गोसोआ सहायनो हाया आबा सिखारदो मानो उन्दुबाय थाखो आबा नोंखौ उन्दुबाय थानो समाया एबारनिफ्राय जोंनि गासैबो खोथा मानिजोबगोन नों आबा गासैबो खोथा नोंनि गोसोनि खोथा खोनाब्ला गोजांस्रिवो बामना लानो गोसो जायो सना नों आंनि जिउनि नोंखौ लाना थांना थागोन सना नों आंनि जिउनि बावनो हाया नोंखौ अराय
समाया apa गाबाय थाबा जेबो जानाय नंला नोंनि बिखाया दिनै गाज्रि जाबायना थफिरामनि थाखाय बिखाखौ जुदि थाबैनो मोना अब्ला थफिरामनि बिखाखौनो लायगोन आं जेरावखि थफिरामा थाखुमाया मानो बिनि बिखाखौ लायनानै नों होफैगोन आं आखाया बारा टाइम गैला आपा नोंनि बिखाखौ आं थाबैनो नागिरहैनोसै अब्लासो मोजाङै थाबानो जाबाय आपा आंनि थाखाय फंबाय बिनानावनि थाखाय नोंनि थाखाय गासैखौबो जुजिजोबगोन आं नोंल' टेनसन दाला आपा आं नोंनो बिखाखौ लाबोथारगोन आपा लाबोथारगोन Mandi, mahan ke doktora? Bika nangguna. Bika? Oma Rajani bikaku soलायनांसिगौनो. आयु, बिदिसो जाबाय होमबा खोथाया. आंबो बहाबाफोर मोनगोन नामा खबर लानि. नों थादो दै. आं बिका खबर लानो थांनि. मा थांनो आबा नोंलाय? थाथ'. मा राजा? आबा, माबा मोनसे खालामदोहाय. मालाय हनै दायनिगिरिया बाहेरावसो ओंखारफैना दङनो. थफिरामा बाहेरावसो ओंखारबोलायबाय. मानसि गाज्रि मानसिहाय. बेखौ जेलावसो थिनहरनांगौ. ini गुबै जायगाया जेलावसो थफिरामा बाहेराव उदां थानो समायाथ' मासे फालथु बियो थफिरामनि बिमा बिफायानो मालाय फैसा थाखा गोनांखायनो गासैखौबो बायजोबनो हायो पुलिसबाबो उकिलनि गिदिरसिनबाबो बिदि होनबा जायो नामा पाब्लिकनि पावारखौ मिन्थियाखै बिसोरो ससियेल मिडियायाव होनानै हो हरना होनो होगोन टुइटाराव जास्टिस ट्रेन खालामनो होगोन आं गासिबो खालामजोबगोन बे थफिरामखौ जेलाव दोनहरनो थाखाय माहाय बेलाय गावल' गावला एसे एसेयावनो पिस्तल देखायबाय थानाय मालाबा आंखौबो गावगोनसो बियो बेनिखायनो बेखौ जेलावनो दोनहैनायानो मोजां नोंथांमोनदि नों गिनाङा आं गासैखौबो खालामजोबनानै होगोन बे बिमा बिफाया फैसा थाखाजों उकिल पुलिसफोरखौ बायजोबनो नागिरदोंना बायनो बेसेबां बायनो हायो दानि जुगाव ससियेल मिडियानि पावार पाब्लिकनि पावारखौ मिथियाखै बिसोर जेब्लासिम थफिरामा बे बुहुमाव फैलाव अखाङाव गिदिंबाय थागोन अब्लासिम जों पाब्लिकफोरा बेरायनो होआ आंनि मानसि जेबो खालामनो हायाहाय अब्लाबो अमा राजाया माबा मोनसे जाबा गारनायाव गैया दुर्गानि महर लागोन आं महाकालिनि महर लागोन आं माथो नोंबो गावखौनो जाम्बि साननानै दालाबाय था बेबायदि समाव गावखौ जाम्बि साजायनानै दोनबाय थानो नाङा जाम्बि जानानै मालाबाबो जाहोआ खैफोद समाव नोंखौ रावबो नायफैया मिथिबाय बेखायनो खैफोद जाबा गावबागावसो जुजिनांगौ ओमफ्राय थफिरामा मालाय माहाजोन ना माहाजोन मालदार ना मालदार मालाय गासैखौबो बायजोबनो नागिरो थफिराममोननि एगेन्सै थानो थाखाय नोङो जों मोजाङै स्ट्रंसो जाना थानांगौ दा बिदि गाबाय थानानै खर' गंग्लायनानै जायाना माथो खालामबावनो जुदि अमा राजानि बिखाखौनो मोनाबा थफिराम बायदिजों जुजिनालाय माथो लाब मानो मोना मोनो माबा मोनसेबाबो जाथारगोन आं डक्टरजों रायलायहैगोन र' बिनि उनाव थफिरामजों रायलायहैगोन आं मानो बिदि अमा राजाखौ गावनांगौ बियो सासे एमएलएनि हिनजाव हांग्रिमोनदि बेफोरबायदि जाना थानो हामा दसे उनावनो मिडियानि मानसिफोरा नोंनाव बायदिसिना कुइसन खालामफैगोन मोजाङै एन्सार होबानो जाबाय मिथिबाय सानसे एसे हेल्प होबानो जाबाय बेनो सासे एमएलएनि हिनजाव जानानै बेफोरबायदि खर' गंग्लायनानै गाहायथिं नायबाय थाबा जाया नोङो मिथिबाय हांग्रिमोनदि थफिरामा बाहेराव ओंखारनानै उदां बेरायगासिनो नुदोंना नोङो दा नों अमा राजानि जानानै मोजाङै गसंथेनांगौसो नोंलाय बहाथो दङमोन जेब्ला अमा राजाखौ गावदोंमोन नंखायखौ माथो बुंनो अमा राजाया जोंखौ बिमा बिफा न'आव होनानै हरदोंमोन बेनि थाखायनो थांनाथाव हैयोबो नाङाय मोननाव आयु बिदिसो होखारहरलायथारदोंमोन आरो बियो अमा राजाया नोंसोरखौ नुबाय दा न'नि मानसिखौ जुदि थायाबा हारसिं जायोबा मा जायो मालाया बोरै गादबनो चान्स मोनो दा आंहाबो दाखाथारा अमा राजायाबो अब्लाबो जों बेफोरखौ सानबाय थाला थाबैनो अमा राजाया मोजां जाबानो जाबाय ओरैबायदि आं अमा राजाखौ दसे नायहैनि आंबो इसोरनाव आरज गाबनि दे एम' राजा दोनथ'लाय एम' राजा बहा थांनो नागिरदों जाय आंनि आफानि बिखाखौ गाज्रि खालामदों बे मानसिनिफ्राय बिखा लायनो थांनो नागिरदों आं थफिरामाव थांनो नागिरदों नों मानो थफिरामाव हारसिं थांनो नागिरदों दे नों माबा मोनसे जाबा मा जानांगौ नों मिथिखायो थफिरामनि न'खरा मामुलि न'खर नङा होननानै थफिरामनि बिमाखि बेटाखौ मिथिखायो दा नों जेबां पावारफुल मानसिखाय नों बिदिसो होननानै सोंबाय आरो एम' राजा नोंथांनि आफाया बेफोरबायदि जानायखौ आंबो दुखु मोनदों आरो आं नोंखौ बेबायदि थासारियाव हारसिं गारा आंबो नोंजों थांफागोन आबालि आं बे समाव रागाबो जों ओंखारदों दुखुबो जादों अन्नानै नों गेजेराव दाहाब मानो गेजेराव हाबा नों माबा मोनसे जादों बेवहाय आं नोंखौ हारसिङै दोना जेराव नों थागोन बेयाव आंबो थांफागोन नों साया नुबा मा जागोन नुखाबायना आरो आइनि गोसोआ बेसेबां गाज्रि नङा एसेबां गाज्रि थासारियाव नोंजों थाफाबासो आंखौ आइया माबा मोनसे होनगोन होमबा आंनि फिसाजोआबो देरथारबायथ' आं उन्दैसो सानबाय थायोमोन दा आं जेबो बुंथ'ला एम' राजानि गाज्रि समाव आं बेखौ जेबो बुंथ'ला खालि अमा राजाल' मोजां जाथोंसै फारसेथिंजाय इलेक्सननि रिजाल्टआबो फैगासिनो दङ दा अमा राजाया माबा मोनसे जाबा आंहासो दाय जागोन ओरैनोबा अपोजिसन पार्टिफोरा एसे बेरेखायै थानो नागिरबाय थायो गावसोरनि पार्टिया माबा मोनसे जाबानो गुबुन पार्टिखौसो ब्लेम खालामनो नागिरो
अमा राजाया आंनि सुथुरबाबो अमा राजाखौ आं हारसिङै दोना आरो बे थफिरामखौबो गारखाया आं। बेनिखायनो अमा राजाया जेननानै आं थाबैनो एमएलए जाबा हामथारसिगौमोन। इसोरनि अननायाव आं देरहाबा हामथारगौ। एमाव राजा, नोंजों लोगोसे आं जेब्लाबो थाफागोन। दे होमबालाय। देरमारबायथ' आरो आंनि फिसाजोआ लन्दांदांनो। आयै, सासे दायनिगिरिखौ नों मानो बासायनो नागिरदों? खोनासं एन्टनिय', थफिरामाबो आंनि फिसा, माने नोंनि बिदा। थफिरामा खैफोदाव गोलैबा आं बिमा महरै बेखौ बासायनांगोन। नाथाय सासे दायनिगिरिखौ बासायनाया मोजां जायाखै आयै। एन्टनिय', मा बुंदों नों बेफोरखौ? मा जायो अमा राजाया नोंनि? अमा राजाखौ लानानै इसिबां दुखु फोरमायदों जे नों? खोनासं, थफिरामा नोंनि बिदा आरो बिदाखौ बासायनाया सासे फंबायनि धोरोम। न'खरनि मानसियासो न'खरनि मानसिखौ बासायनांगौ खैफोद समाव। मालाया फैनानै बासाया। आरो बिनि सायाव क्लिअपेट्रानि फिसालासो बियो। गोसोआव लाखि। अब्लाबो दायनिगिरिखौ साजा होनांगौ आयै। नों आंखौ फोरोंनो फैनाङा एन्टनिय'। नोंखौ उन्दैनिफ्राय आंसो फोरोंबोदों। दा देरनानै आंखौसो फोरोंनो फैदों नों। आयै, अब्लाबो आं नोंनि खामानिखौ हेफाजाब होआ। मा होनदों नों? मा होनदों? आरे बहा थांदों नोङो? मिस्टार बलेर' फै, जिराय फै। बुंदो, थफिरामनि केसखौ माबोरै हेन्डेल खालामगोन? मानो होनोब्ला थफिरामा सासे एमएलएखौ गावदों। फिसा फिनला मानसिबाबो जेबो नङामोन, हेन्डेल खालामनो हागौमोन। थफिरामनि केसआ जोबोर कमप्लिकेटेड जागोन। नाथाय आंनाव मोनसे आइडिया दं। मा आइडिया दं बुं? थफिरामा बुंनो नांगोन अमा राजाजों बेजों माखासे खोथायाव तर्क बितर्क जादोंमोन होननानै। जेब्ला अमा राजाया बेखौ गावनो नागिरो, गावखौ डिफेन्ड खालामनायावसो बियो अमा राजाखौ गावनाङो होननानै बुंनांगोन। नाथाय पुलिसफोराथ' नुदोंना? पुलिसफोरा नुबाबो नुवाबाबो कर्टआव फोरमानखौसो बिगोन। होमबा दा मा खालामगोन? माबायदि फोरमान दिहुनगोन? नंखाय फोरमान दिहुननो थाखाय फैसासो नांगौ मेडाम। बेसेबां फैसा नांगौ आं होजोबगोन। होमबालाय नों सिन्था खालामनाङा, थफिरामा जेल जाया। आंबो बेखौनो लुगैयो। दालाय मानसियालाय बहा दं? बाहेराव गार्डेनाव जिरायनानै दं। जागोन दे, प्लानिंखौ थाबैनो खालामनांगोन। दे, थाबैनो केसखौ फोजोबथारनांगौ। ओरैनोबाबो आंनि फिसालाया बिराद खस्थ' मोनखादों। बयजोंबो मिनिजानाय, बयजोंबो बासिजानाय। बुहुमावबो बेफोरबायदि मानसिफोरजों सोंखारि जानानै आरो आं जेलाव हगारहरनो हाया आंनि फिसालाखौ। जागोन दे मेडाम, नोंथाङा सिन्था खालामनाङा। आंखौ सिन्थाबो खालामहोनो नाङा, नङाबा नोंनि उकिलनि लाइसेन्सखौ गोजा खालामनानै होगोन आं, जेरावबो खामानि मोनि बायदि। जागोन मेडाम, आं थफिरामखौ जेल थांनायनिफ्राय बारग'होगोन। अके। आदा दर्जाखौ मोनबाय ना? औ, नै दर्जाखौ मोनबाय आं। बिसोर गैयावनो माबा खारखुमा लांनोसै। थौ आदा, नङाबा बिसोर थाबैनो मोनफैगोन। औ, थौ। आं बुंबायना आंनि उन दाफै होननानै। मानो बुजियालै नोंसोरो? आइम सरि एमाव बेटा, नोंखौ जों हारसिङै हगारनो हाया। नोंसोर आंनि बडिगार्ड नङा, आफानिसो बडिगार्ड। नोंसोर आफाखौ मोजाङै गार्ड होनायमोनब्ला आफाया बिदि जानाय नङामोन ना? जोङो सारखौ नेबाय थाखादोंमोन, नाथाय सारा हारसिं थानो होननानैसो जोंखौ न'आव थिनहरदों। आচ্ছা जाबाय दे, दा आंजों फैबाय थानाङा। आफाखौ नायथां हस्पिटालाव मा जानानै दं मा जायाखै। आरो बिखा नागिर बिखा। आफानि थाखाय माबा बिखा नागिर नोंसोरबो। दा आंनि उनाव फैबाय थानाङा। जागोन। एमाव राजा, बांद्राय रागा जोंनाङा। खामानिखौ लासै लासै मावबासो जागोन। बांद्राय रागा जोंबा खामानिया मोजां जाया। एमाव राजा, जायफ्रा बहा दङमोनलै नों जायफ्रा? आं खोथाखौ खोनानानै डाइरेक्ट नोंखौ नायनो फैखाबाय हस्टेलनिफ्राय। थेंक इउ जायफ्रा, थेंक इउ। आंनो नागिरदों एमाव राजा। थफिरामनि बिखाखौ लायनो नागिरदों आं। आफानो बिखा नांगौ जादों, बेनिखायनो थफिरामनि बिखा लायनो नागिरदों आं। आंबो थांफागोन। थेंक इउ जायफ्रा। आंनि गाज्रि समाव आंजों थाफानायनि थाखाय। गाज्रि समाव थाफायाबा मोजां समावल' थाफागोन नामा? लोगोआ जेब्लाबो थाफालायनांगौलै। थिगोना जाबाबो थाफानांगौ। जाबाय दे, जाबाय। थौ। बेनो दा न'आ? औ, बेनो। बेयो थफिराम बिमा गदायनि न'। थफिरामा गावनि अरिजिनाल न'आव गैया, बिमा गदायनि न'आवसो दंफैयो। थौ, न' सिङाव। एमाव राजा। बोरे, नोंसानि बिदाया? बोरे। एमाव राजा, नोंजों रायलायनो हागोन ना? मा रायलायनो नोंसोर बायदि मानसिजों, जेराव दायनिगिरिखौ हेफाजाब होयो? बिदि नङा एमाव राजा, आं नोंजों दान्दिसे सम रायलायगौमोन। मा रायलायबावनोब्रा? नोंसानि आइया मालाय नोंसा आरो थफिरामखौ लायबाय। थफिरामनि थाखायनो आंनि आफानि बिखाया दिनै दुखु मोनदों। बोरे थफिरामा? एमाव राजा, नोंनि दुखुखौ आंबो बुजिदों। जेबो बुजियाखै नों। जेब्ला दुखुआ गावनाव सेम A to Z एखे जायाना, अब्लासिम रावबो बुजिया। आंनि आफाया दिनै गाज्रि अबस्थायाव दङ, बे खोथाखौ नों बुजिनाय नङाब्रा, जेब्ला नोंनि बिफाया गाज्रि अबस्थायाव थाया। मिथिबाय? बेनिखायनो जेबो बुंनाङा एन्टनिय'। एमाव राजा, नाथाय आं नोंखौ हेफाजाब होनो सानो। नोंनि हेफाजाब नाङा आंनो। होगा, बोरे थफिरामा? थफिरामा बाहेरायाव जिरायनानै दं, गार्डेनाव, न'नि खोलाहा। आচ্ছা, होगा लामाया। माथो पुलिसफोरा रावबो जेबोखौनो होना। बिदिबा आफाखौ बोरै नागिरना मोनगोन जों? फज'नानै दोनबाय थाबाय जोंखौ।
मानसियानो थैलायलांगोन थेवबो मोननाय नङा ओरैनो बुंमारालै सिखाव थांखांबा पुलिस होननानै नै पुलिस फैदों पुलिस बाबु जोंखौ मानो फज'नानै दोनबाय थाखोब्रा जों दहायनिफ्रायनो नेबाय दङ सासे मोनसे होनबाय थायो बेंकनि मानसिफोर बायदि आच्छा मामोनलाय ए गसाइ बावबायबो नैबे गथ'नि बिफाया गोमानानै दङ मैया हरनिफ्रायनो आरो बे गथ'नि बिफाया सासे रिपर्टार बेखौनो जोङो नागिरनो थाखाय खावलायनो फैदोंमोन 24 घन्टायानो जायाखै मानो नागिरनांगौ जाखो 24 घन्टा जाबाथाय मानसियानो थैलायलांगोनसो माथो जोंखौ फोरोंनो फैदों जोंखौ होमबालाय जोंनि ड्रेसखौ गाननानै नोंनो डिउटि खालामदो ए गसाइ बिदिबो हायो आरो बिदि हायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रामोनलै फाल्तु खालामनो फैदों थां बिनिफ्राय मानो थांनांगौ जाखोब्रा नोंसोर माहाजोन मानसिफोरनि केसखौबा थाब नायोलै जों दुखिया मानसिफोरनि केसफोरखौ मानो नायनो बायोब्रा नोंसोरलाय माहाजोननि केसफोरखौबा थाब नोजोर होयोना बांद्राय बुंबा जेलाव सोनानै दोनगोन जायखौ सोनांगौ बेखौ सोआ जायखौ सोना बेखौसो सोनो धमकी होयो एगजामपोलनि थाखाय दुखिया मानसिफोरखौसो थब सोयो नङा होमबा दुखिया मानसिफ्रा दाय मावा साजा मोनो माहाजोना मोना एगजामपोल हिसाबै बिदिन्थि हिसाबै देखायनोसो दुखियाफोरखौ जेलाव सोनानै दोनो ना दम दंबालाय मानोथो थफिरामखौ थिनहरखो बांद्राय बुंनाङा बांद्राय बुंबा जेलाव सोमारगोन आंलाय माथो बांद्राय बुंखोब्रा आंनि दस्तिखौसो नागिरनो खोन्थादों नागिरगोन दाथां नागिरनायनि खामानिया जोंनिसो दे 24 घन्टा नेनो होदोंना 24 घन्टानि उनाव दावराव देख्रेब खालामफैनाय जागोनलै पाब्लिकफोरखौ लाबोजोबनानै मानसिनानो लाखा पाब्लिकफोरनि पावाराबो बिराद डेन्जार पावार दंफाव थौ थांनोसै आफाया मोनगोन सिन्था खालामनाङा खोनासं जों दा थांथ'नोसै फैफिनगोन उनाव मानसिखौ मोनाबानो फैबाय थागोन आं सामफ्रामबो मोखां खिथिफैबाय थागोन आं थांनांगौ ओंखारलां ओंखारलांखागोन बे खन साना आं बेवहाय रायजो जानो फैदों दंफां थफिराम आंनि आफाखौ गावनानै बिखा गाज्रि खालामदों ना नों आंनि आफानि बिखाखौ गाज्रि खालामनायनि थाखायनो आं नोंनि बिखाखौ लांनो फैदों मा अमा राजानि बिखाया गाज्रि जाबाय जल्दि हस्पिटालाव थौ आरो नोंनि बिखाखौ आफानो हैथां आंनि बिखाखौलाय मानो होनांगौ जाखोब्रा बार गाज्रिना बारनानै गोदनानै थैखौ ज' लोंगोनलै बिखाया हर माबार बापावो बिखाखौ बिदि बिबान मोनगोन ना आंनि बिखाखौलाय आंलाय मानो होनांगौ जाखोब्रा जुदि नोंनि बिखाखौ होनो गोसो गैयाबा आंनि आफानि बिखाखौ मानो गाज्रि खालामनाय नों गावनानै आं गावनो होननानै गावाखैलै आच्छा गावनो होननानै गावाखै गावनो होननानै गावाखै खोनासं थफिराम जुदि नोंनि बिखाखौ आंनि आफानो होआ अब्ला आंबो नोंखौ थांनानै थानो होआ गाव माबार जल्दि बिखा हर होनदों ओइ गथ' बेफोरबायदि बिखा बिबान मोनगोन नामाब्रा आंलाय मानो होनांगौ जाखो आंनि बिखाखौ नों बिखा लानानै मा खालामनो जेराव नोंनि बिखाया अन्थाइनिसो बेनिखायनो आफानो होदो आफाया बिखा गैयिनि थाखाय थैहां जानानै दं नोंनि बिखाखौ दिनै लानानैसो थांगोन आं नङाबा आं बे जायगानिफ्राय दोरोदा नै खोनासं जेबो खोनासंनायाव गैया थौ आफानो बिखा नांसिगौ नों आफाखौ गावबा गावनानै सिरिसो जि आराम जिरायनानै दंलायोना माथो खालामनोब्रा आं जिरायाबालाय आरो नोंसानि आफायाबो जिबायदि दुगा आंनि आफाया दुगायानोखा दुगाबानो नों आंनि आफानि बिखाखौ गाज्रि खालामगोन नामा दाना गोदनायाव बारनानै ज' थैलांगोनलै आं ओइ गथ' बांद्राय खोथा बुंनाङा मानो बुङालै आंनि लोगोसो बियो आंनि लोगोआबो बुंनो हानाय मोन्थाय दं दा आं बांद्राय खोथा रायलायबाय थाला थौदो बिखा हैनो थाखाय आंनि आफानो आं होया मानो हैनो आंनि बिखाया मोनसेल' नों बे मोनसे बिखा लानानैलाय मा खालामनो थौदो माबा आंनि न'आव फैनानै आंनि न'आवनो मानि एसेबां गोहो गोरा ओंखारलां आंनि न'निफ्राय मानो ओंखारलांनो नोंनि फिसाला मोजाङा आंनि आफानि बिखाखौ गावफ्लांबाय जायनि थाखाय आफानो बिखा गोदान नांगौ जादों नोंनि नोमफायाबो गोथार मानसि नङा गावनि आखलनि थाखायनो साजा मोनदों बियो आरो आंनि फिसालाया नोंनि नोमफाखौ गावनो होननानै गावाखै नोंनि नोमफायासो आखाइ थिखांग्रोदोंमोन आंनि आफाया मालाबाबो जानला माला आखाइ थिखाङा मानो थिखाङाखै नोंनि बिफाया आंनि फिसालाखौ आखाइ थिखांग्रोनायखायसो आंनि फिसालाया गावखौ डिफेन्ड खालामनो थाखायसो नोंसा नोमफाखौ गावनाय जादों बेवहाय आंनि फिसालानि जेबो दाय गैया बिदि बुंदों ना खोनासंना लाखा आंनि आफायाबो एमएलएसो आरो आंबो एमएलएनि फिसालासो एसेबां गोरलै गारा नोंसोरखौ गावनि पावारखौ लानानै एसेबां गोग्गाना लानाङा गथ' नैबे क्लिअपेट्रानि आखायावबो गोबां मानसि दं एमएलएफोरखौनो बायनो हायो नैबे क्लिअपेट्राया थां मा खालामो खालाम